खुलुमबाय एसबी बड निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रामबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन। जानो गोनां इन्डियान वमेन्स फिफा वर्ल्ड कापआव सा सानजा भारत मणिपुरनिफ्राय सास्नि गेलेगिरिफ्रा सायख'जाबाय। फैगौ 11 अक्ट'बरनिफ्राय जानो गोनां आन्डार 17 वमेन्स फिफा वर्ल्ड काप गेलेनायाव भारतनि हान्जायाव सा सानजा भारत मणिपुरनिफ्राय सायख'जानाय सास्नि आइजो गेलेगिरिफोरनि मुङा जाहैबाय फारियै मनालिसा देवी, मयरांटेम, मेलडी चानु कैसाम, सिल्की देवी, हेमम, बेबिना देवी लिसाम आरो माखासे। भारतनि हान्जानि सा 21 गेलेगिरिनि मादाव सास्नियानो मणिपुरनिफ्राय सायख'जानो हादों। मख'नो गोनांदि 11 अक्ट'बराव भारतआ इउएसएजों गेलेगोन, बेनि उनाव 14 अक्ट'बराव मरक्क'जों गेलेगोन आरो 19 अक्ट'बराव ब्राजिलजों गेलेगोन। थांनाय सानथामाव गुवाहाटीआव 6,80,00,000 रांनि जौ फाननो हादों। थांनाय सानथाम 1 अक्ट'बर, 3 अक्ट'बर आरो 4 अक्ट'बराव गासै 6,80,00,000 रांनि जौ फाननो हानायनि रिपर्ट मोननाय जादों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला 1 अक्ट'बराव 6,75,00,000 रांनि जौ फाननो हादों, 3 अक्ट'बराव 4,80,00,000 रांनि जौ फाननो हादों आरो 4 अक्ट'बराव 5,25,00,000 रांनि जौ फाननो हादों। 2 अक्ट'बरा गान्धी जयन्तीमोन आरो 5 अक्ट'बराव दशमीनि थाखाय ड्राइ डेमोन, अदेबानि जौ गलाया बन्दमोन। बेनि अनगायैबो सानब्रैनि दुर्गा फुजानि सानाव आसामाव गासै मोन 643 एक्सिडेन्ट केस रेजिस्टार जादों। मृत्युन्जय 108 एम्बुलेन्स सार्भिसनि बायदिब्ला बे सानब्रैयाव कामरुप रुरेलावनो बयनिख्रुइबो बांसिन एक्सिडेन्ट केस रेजिस्टार जादों, गासै मोन 75 केस। बेनि उनाव सनितपुर जिल्ला गासै मोन 53 केस। बेनि उनाव दङ नगाव जिल्ला मोन 46 केस रेजिस्टार जादों आरो बेबायदिनो माखासे। मोनसे फोसावनाय एसबी बड निउज चेनेलनि अनगायैबो आं गुबुन मोनसे चेनेल बेखेवबावबाय। गोदान चेनेलनि मुङा सिबिरानि ब्रह्म ब्लग। गोदान चेनेलाव ब्लग भिडिअफोरखौ एंगारनाय जागोन। ब्लग भिडिअ बुङोबा जानाय लोंनायनिफ्राय लानानै बेरायनाय बायदि बायदि गासैबो रोखोमनि भिडिअखौनो हगारगोन। जायफोर बिथांमोना ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना आंनि गोदान चेनेल सिबिरानि ब्रह्म ब्लगाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाहैनो हागोन। गोदान चेनेलनि लिंकखौ डिसक्रिप्शनावबो होनाय जादों। बे लिंकआव थुनानै थोंजोङैबो आंनि गोदान चेनेलाव हाबफैनो हागोन। बिटिसि सोरखारनि हेंथायै गोख्रों खुद्रिदों अदालगुरि जिल्लानि आइजोफोरा। अदालगुरि जिल्लानि देवलगुरिनिफ्राय हरिसिङा थांनाय लामाखौ थाबैनो फाहामनानै होगोन होननानै अन्थाइ खाम्फा गायसननायनि उनाव गोबां दान बारलांनायनि उनावबो लामाखौ फाहामनानै होयैखौ लानानै खुद्रिदों बिथांमोनहा। फोरमायथिनाय बायदिब्ला देवलगुरिनिफ्राय हरिसिङा थांनाय लामाखौ थाबैनो फाहामनानै होगोन होननानै एमएलए गबिन्द बसुमतारी, एमसिएलए दिलीप कुमार बर' आरो एमसिएलए सन्जय सोरगियारि बिथांमोनहा थांनाय एप्रिल दानावनो अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन, नाथाय दिनैसिमबो खामानिखौ मावाखै। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला बे लामाखौ फोसाबनो थाखाय सेंसन जायाखै होननानै खायफाया बुंथियो आरो खायफाया सेंसन जाबाय होननानै बुंथियो, नाथाय एमएलए आरो इएमफोरनि गेजेराव गोरोबलायैनि थाखाय अदेबानि गाव गावनि मोजां मोननाय थिकादारफोरनोसो खामानि होनो हास्थायनायखौ लानानै गोरोबलायैनि थाखायनो लामा बानायनायनि खामानिया दासिमबो मावफुंजायाखैखौ मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावदों दि गोलाव समनिफ्रायनो लामाया फोसाबजायैनि थाखाय दा लामानि थासारिया जोबोद गाज्रि। मेसें बोथोराव हाद्रि बाला गुफुंनायनि थाखाय गोबां बेरामाव गोग्लैनो गोनां जायो। उल्था फारसेथिं दैज्लां बोथोराव लामायाव गोबां दै जायो आरो हाब्रु जायो, जायनि थाखाय गोबां उसुबिदा जायो। बेनि अनगायैबो लामा गाज्रि जानायनि थाखाय फरायसालियाव थांनाय आरो देहा फाहामसालियाव थांनाय सुबुंफोरा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो। साइकेल, मटर साइकेल आरो इ-रिक्साफोरा गोबां खेब बेलथायनानै जाब्रथायबो जाबाय होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनिखायनो थाबैनो लामाखौ फोसाबनानै होगोन होननानै अन्थाइ खाम्फा गायसननायनि गोबां दान बारलांनायनि उनावबो लामाखौ फोसाबनानै होयैखौ लानानै बिटिसि सोरखारनि हेंथायै गोख्रों खुद्रिदों आइजोफोरा आरो माब्ला फाहामनानै होगोन होननानैबो बिटिसि सोरखारनिसिम गोख्रोङै सोंथि खालामदों। दुर्गा फुजानि बिसर्जननि समावनो दुखुनि खौरां। आइ बिमा दुर्गाखौ दैयाव फोजावहरनो थाखाय दैयाव थांनायावनो आइ बिमा दुर्गानि मुसुखा गोजावलांनायजों लोगोसे मेगन सेरावनो गोजावलांफादों गोबां सुबुंफोराबो। बे दुखुनांथाव आरो बिखा खामथाव जाथाया सोनाब बंग'नि जलपाइगुरि जिल्लानि मालबाजाराव जादों। जलपाइगुरिनि एसपि देबारसित दत्ता बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला आइ बिमा दुर्गानि बिसर्जननि थाखाय गोबां सुबुंफोरा माल दैमायाव थुबर जादोंमोन। बेयावनो मोनानि 8:30 रिंगासो समाव माल दैमाया हरखाब देरदों आरो गोबां दाहार जानायनि थाखाय मिथिस्लाबलायालासे गोबां सुबुंफोरानो दैजों बुखारलांजादों। रिपर्टनि बायदिब्ला 7-8 सुबुंनि जिउ गोमादों।
सा-30सोआ बुखारलांजादों आरो सा-15सोआ जोखोम जादों। बेनि अनगायैबो सा-70सोखौ रैखा खालामनो हानाय जादों। माल दैमानि गेजेराव थानाय गोजौ हानि हाग्रायाव जायफोर हमथानानै थानो हादों बिथांमोनखौ उनाव रैखा खालामनो हादों होननानै मिथिहोदों। बेनि अनगायैबो दैजों बुखारलांजानाय सा-30सोखौ नागिरनायनि हाबाखौ SDRF, NDRFजों लोगोसे सिभिल डिफेन्स पार्सनेला मावगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे जायफोर जोखोम जादों बिथांमोनखौ मालबाजार सुपार स्पेशियेलिटि हस्पिटालाव फाहामथाय होनाय जादों। दुर्गा फुजानि बिसर्जननि सानावनो जानाय बे दुखुनांथाव जाथायखौ लानानै प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्रायबो दुखु मोननाय फोरमायथिदों आरो जाथायजों जिउ गोमानायनि न'खरनो 2 लाख रां आरो जोखोम जानायनो 50,000 रां होनो थाखाय फोसावदों। सोनाब बंग'नि गिबि मन्त्रि ममता बेनार्जी बिथाङाबो थैनाय न'खरनो रां अनसुंथाइ होनो थाखाय फोसावदों। ड्राग्स लाग्रा सुबुङा समाजनि थाखाय बेसेबां गिख्रंथाव बेनि मोनसे बिदिन्थि। सासे ड्राग्स लाग्रा सुबुंनि गुलि गावग्लुंनायजों सा-38 सुबुंनि जिउ खहा जादों, जेराव सा-38नि मादाव सा-22आनो उन्दै गथ'साफोरमोन। बे खास्रि बिस्रि जाथाया थाइलेन्डआव जादों। थाइलेन्डनि नंबुआ लाम्पुआव थानाय उन्दै गथ'साफोरनि डे केयार सेन्टारावनो बे गुलि गावग्लुंनाय जाथाया जादों, जायजों सा-38नि जिउ खहा जादों। रिपर्टनि बायदिब्ला गुलि गावग्राया बारग' पुलिस अफिसारमोन, मुङा पानिया खामब्राब। फोरमायथिनाय बायदिब्ला डे केयार सेन्टाराव सा-30 उन्दै गथ'साफोर दंमोन। सा-30नि मादाव सा-22आनो जिउ गोमादों। सानजौफुनि समाव जादों बे गावग्लुंनाय जाथाया। गुलि गावग्लुंनाय जाथाय जाखांनायनि उनाव बारग' पुलिस अफिसार पानिया खामब्राबा खारलांदों आरो गावखौबो गावथारनानै लादों। नाथाय गावखौ गावथारनानै लानायनि सिगां गावनि बिसि आरो फिसाखौबो गावथारदों। ड्राग्स लाग्रा सुबुङा समाजनि थाखाय बेसेबां गिथावना बेनो मोनसे बिदिन्थि। रिपर्टनि बायदिब्ला ड्राग्स लानायनि थाखायनो बारग' पुलिस अफिसार पानिया खामब्राबखौ थांनाय बोसोरावनो साख्रिनिफ्रायबो होखारदोंमोन। थाइलेन्डनि अनगायैबो मेक्सिक'नि मोनसे टाउनावबो ड्राग्स फालांगि खालामग्रा मोनसे गेंनि गुलि गावग्लुंनायजों सा-18नि जिउ खहा जादों। सान मिगुएल ट'ट'लापाननि सान मिगुएल ट'ट'लापान टाउन हलाव ड्राग्स फालांगि खालामग्रा मोनसे गेंआ गंनै SUV गारिजों फैनानै गुलि गावग्लुंफैदों, जाय जाथायजों मेयर कनरेड' मान्ड'जाजों लोगोसे बिथांनि बिफा, माखासे पुलिस अफिसार आरो काउन्सिल वार्कार्स गासै सा-18नि जिउ खहा जादों। रिपर्टनि बायदिब्ला बे ओनसोलाव गोबां ड्राग्स फालांगिरिनि गेंफोर दङ। फालांगिखौ गावनि आखायाव लाजोबनो थाखाय ड्राग्स फालांगिरिफोरनि गेजेराव गावजों गाव गावलायलायनायाबो जाबाय थाखायो आरो ड्राग्सनि फालांगिनि हेंथा सोरखारा राहा लानायनि थाखायबो मेयरफोरखौ सिगांनिफ्रायनो हुमखिबो होबोबाय थाखादोंमोन। गमामायैनो बे खेबाव ड्राग्स फालांगिनि मोनसे गेंआ मेयरजों लोगोसे गासै सा-18खौ गावथारदों। देहा फाहामसालियाव नांगौ बायदि राहा गैयैनि थाखाय जाखांफुनाय उन्दै मेथाइ रोजाबगिरि तेजास्विता बरुवानि जिउ गोमानायखौ लानानै देहा फाहामसालिनि सुप्रिन्टेन्डेन्टखौ सासपेन्ड खालामबाय। माजुलिनि मेथाइ रोजाबगिरि तेजास्विता बरुवाया थांनाय सानसे सिगां श्रीमन्त शंकरदेवनि जोनोम सानाव दारियागाव नामघराव मेथाइ रोजाबफुबाय थानाय समावनो हरखाब बेरामाव गोग्लैदोंमोन। बेनि उनाव फाहामथायनि थाखाय माजुलिनि गारमुर सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय देहा फाहामसालियाव अक्सिजेन गैयैनि थाखायनो मेथाइ रोजाबगिरि तेजास्विता बरुवाया जिउ खोमानो गोनां जादोंमोन। अक्सिजेन सिलिन्डार गैयैनि अनगायैबो देहा फाहामसालियावबो नांगौ बायदि डक्टर थाया, जायनि थाखाय गोबां समाव गोबां जेंना मोननो गोनां जायो होननानै गोबां सुबुंफोराबो माजुलिनि गारमुर सिभिल हस्पिटालनि हेंथायै खुद्रिदोंमोन। बेफोर गासै जाथाय जानायनि उनाव आरो देहा फाहामसालियाव नांगौ बायदि राहा गैयैनि थाखायनो देहा फाहामसालिनि सुप्रिन्टेन्डेन्ट डक्टर अमुल्या गस्वामी बिथांखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। गोदानै हाथियार दैग्रा आफाद जोनोम जानाय DNLT नि सायाव गोख्रोङै अपारेसन खालामनानै आफादनि सा-7 लिडार आरो केडारफोरखौ हमनो मोननायनि उनावनो आफादखौ सिफायनानै होनो हाबाय आसाम राइफल्स आरो आसाम पुलिसआ। मख'नो गोनांदि डिमा हासाव आरो कार्बि आंलंआव जोनोम मोननाय गोदान हाथियार लाग्रा आफाद डिमासा नेशनेल लिबारेशन टाइगार DNLTआ थांनाय 13 सेप्तेम्बराव 35 घन्टा बन्द फोसावदोंमोन। बेनि उनावनो आसाम राइफल्सआ DNLTनि हेंथायै गोख्रोङै अपारेसन खालामदोंमोन आरो धनसिरि रिजार्भ फरेस्टआव थानाय DNLTनि केम्पखौ सिलिंखार खालामहैदोंमोन। बेनि उनावनो DNLTनि सा-7 लिडार आरो केडारफोरजों लोगोसे हाथियार आरो बेफ्रुग्राखौबो हमनो मोन्दोंमोन। DNLTनि सा-7 लिडार आरो केडारफोरखौ हमनो मोननायनि उनावनो गोदानै जोनोम मोननाय DNLT हाथियार लाग्रा आफादखौ सिफायनाय जाबाय होननानै स्पेसियेल DGP JP सिंह बिथाङा फोसावदों। दिनै मिरुनि मन्त्रि नखर मन्त्रि अमित शाह बिथांजों लोगोसे BJPनि आफादगिरि JP नाड्डा बिथांमोनहा आसामाव दावबायफैगोन। सानथामनि हाबाफारि लानानै अमित शाह बिथाङा आसामाव दावबायफैगोन आरो BJPनि आफादगिरि JP नाड्डा बिथाङा गाबोन अखानायब्लानो आसामनिफ्राय थांफिनगोन। बशिष्ठ सारियालिनि नेशनेल हाइवे 27आव थानाय BJPनि गोदान स्टेट अफिसखौ बेखेवनो थाखायनो बिथांमोनहा आसामाव दावबायफैगोन, जेराव बेखेवनाय हाबाफारियाव अमित शाह आरो JP नाड्डाजों लोगोसे
आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो थाफागोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।